लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दा लोगोफोर फाथो दाननो फैफिनबाय। आंनि फाथो दाननाय भिडिअ आरो आं दा आंनि माइखौ खिन्थालांगोन आरोखि जोंहा गायनाय माइखौ बैनो माइया माबायदि जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां। दालां बारदों नै दालां फार्स्ट दिन दालां। जोबजासे नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। फाथोखौ दानखांबाय माइ नायलांसै आरोखि जों माबायदि जादों दैयालाय आया सेन्देलाबो आखाइ लानांगौ। फाथोआ फोरोंबावलै गालांसै ना खासिनोबो लांफां दंग्रा बहाय थुबनानै दोनदो ना लांना लांबावबा माया दानि जाबायलै आइया एसे हाबनाय दा हाग्रा नुदोब्रा माबायदि नायदो लोगोफोर माबायदि जादों जोंना। Jalan dengan permainan, tidak ada, mana? Ada juga lah ribu kali. Nampak mudah cepat, mari bisa nanti. Mudah. Ya sama. Ada dari kita kurang besar dikasih ini kalau mungkin. Dan jangan buat tunggu kita. Mana aku boleh kan? Kebenarannya. Sama juga katanya dia.
मावखो बे फाथो नागिरजोब बियो